Hello friends, BN Bodo Blog YouTube channel nang bयखौबो बराय हरबाय। So friends दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव ओरैबायदि आलादा भिडिअ लानानै फैदों फुरा भिडिअआ अयथासारखा। So friends दिनैहाय नायलांबाय था नोंथांमोननि सिगाङाव माखासे एक्सपिरियेन्स लागोन आङो दिनै नैबे जोंनि जायगानिनो खाथिनि वाटारफल स्मल वाटारफल बेयाव आं माखासे एक्सपिरियेन्स लानो नागिरदों फ्रेन्ड्स। बेयाव दुगैनानै नायलांबाय था नोंथांमोना बाव मोनसे थालिरनि रकेट बानायनानै आं बाव थिंसायनाय एसे एक्सपिरियेन्स लागोन माबायदि जायो बेयाव माबायदि बेनि एक्सपिरियेन्सखौ नोंसिनो शेयार खालामनो सानदों। नायलांबाय थादो दिनै आं फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स लानो नागिरदों फ्रेन्ड्स। अब्ला भिडिअखौ जागायदिनि। स' फ्रेन्ड्स भिडिअआथ' जागायसै नै जोंना गोजावबोगासिनो रकेटआ फुरा बे रकेट फैबानो लागावसिगोन जोङो ओरैनिफ्राय बिरनानै रकेट सायाव गाखोगोन माब्रै गाखोयो नायलांदो भिडिअआ माबायदि जायो ना मा होनो फुरा थामाम हिट अयथासार जाखागोन। जय भलेनाथ। Oh my god. So friends experience खौथ' मोनबाय गोबां डेन्जार बुंनोनो नांला माने बिराद डेन्जारानो अयथासारखा फुराबो बिराद दोलाजोबनो नागिरो नै जाथि जालाबोजोबबाय माने एक्सपिरियेन्स लानाय बे आङो लाइफआव फार्स्ट टाइम थारमाने बेफोरबायदि दैयाव एसेबां माने बेफोरबायदि बानायफेराखैमोन आरो थालिरनि रकेटजों बेफोरबायदि उरायफेराखैमोन बिदियाव जानो हागौ नोंथांमोनहाबो उरायफेराखै एक्सपिरियेन्स लानोबा एसे लानायनो हागोन आरो नाथाय रिस्कफुल फ्रेन्ड्स रिस्कफुल मानो होनोबा एकदम मानसिखौनो उरायहोजोबो फुरा लानानै फिदिंख्लाबजोबखायो आरो ओंखायनो एसे रिस्कफुल फ्रेन्ड्सफोर एक्सपिरियेन्स लानोबा मोजाङै केयारफुल बि केयारफुलयै ला एक्सपिरियेन्सखौ होमबानो मोनगोन। अब्ला आंनि दिनैनि भिडिअआ बेनोमोन फ्रेन्ड्स नोंथांमोना मोजां मोनदोंना मोजां मोनाखै बुंहरदो कमेन्ट बक्सआव आरो भिडिअआथ' अयथासारखा मानो होनोबा फुरा इसिबां डेन्जार बुस्थुमोन नै बेनिफ्राय स्लप नैलायबाय बै फुवा गनाय जायगायाव गोबाव अ माय गड दिनै फार्स्ट टाइम बेनिफ्राय उरायख्लायबाय आङो आयौ थालिरनि रकेटजों रकेटआ ओरै उरायलांबाय लाखिनो हायासै आं नैफ्राय थालांबाय आंहा फुरा बावनो गिदिं खननांलायबाय आङो। स' फ्रेन्ड्स बेनोमोन आरो भिडिअआ नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट्स खालामदो आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होदो आरो जाय बै बेल आइकनखौ अलाव होनानै लायाखै नोंथांमोना बयबो अलाव होनानै लादो आरो ना मा होनो फ्रेन्ड्स। अब्ला भिडिअआ बेनोमोन फ्रेन्ड्स दिनैना नोंथांमोनाथ' नायनानै एसेबाबो मोजां मोनबाय जानांगौना आरो माथो बुंबावनो फ्रेन्ड्स नोंथांमोना आंनि चेनेलखौ थाबैनो ग्र' खालामनानै होयोबा मोजां जागौमोन आं बेखौनो खावलायो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोरै साबायखर जासिहरो आरो थाबैनो आंनि चेनेलखौ 4000 आवार्स टाइम खालामनानै होगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय नोंथांमोननिसिम। अब्ला भिडिअखौ माबायदि मोनदों एसे कमेन्टआव खिथाहरथारदे लोगोफोर। स' नोंथांमोननि कमेन्ट्स नुयोबा
नोंथांमोननि माबा मोनसे नुयोबा गोसोआ आंनाबो गोजोननाय मोनो बे किसासाव चेनेलनि बिगोमा जानानैब्लाबो फ्रेन्ड्स अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन थाबैनो फ्रेन्ड्स थ' बाय बाय फ्रेन्ड्स